हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर दायो बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोनांथार इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय PM किसाननि भिडिअ। लोगोफोर नोंथांमोना जुदि PM किसाननि 2000 राङै फैसा जुदि नोंथांमोना मोनबाय थायोमोनब्ला दायो बे समावहाय नोंथांमोना बारा गोबाव नेनांगौ सम गैला दै। दायो नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। दायो नोंथांमोना मिथिखागौ। फार्स्टआवनो आं खोन्थाग्रोनो हास्थायबाय फैसाखौ सोदोंमोन जाहैबाय 19 इनस्टलमेन्ट बा 19थि किस्तिखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन बे 2025नि फेब्रुवारिनि 26 थारिखआव बिथांमोना फैसाखौ नोंथांमोननो सोनानै होदोंमोन। नोंथांमोना बेवहाय गोजौआव नायबानो नुनो मोनखायो। बेनिफ्राय लोगोफोर दायो आङो बे समावहाय खोन्थाहरनो हास्थायदों नोंथांमोनाथ' नैबे PM किसाननि 20थि किस्ति बा 20 इनस्टलमेन्ट 2000 रांखौ नोंथांमोना दायो मोननो हासिगोन नालाय। दायो लोगोफोर नोंथांमोना बेखौ बारा गोबाव नेनांगौ गैला। नोंथांमोना नैबे जुन दानावनो नोंथांमोना मोननो हागोन दै। दा बिनि थाखाय नोंथांमोना माखासे खामानिफोर मावनांगौ दङ लोगोफोर। बिनिफ्राय दुखु गोनां बाथ्रा लोगोफोर माखासे मानसिफ्रा जायफ्रानाखि PM किसाननि रां बा 2000 रांखौ मोनबाय थायोमोन माखासेनि मानसिफ्रा बेनिफिसारि लिस्टनिफ्राय बा फैसा मोननाय लिस्टनिफ्राय दानजाबाय दै। दा मानो दानजाबाय बेखौबो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय बा नायलांबानो जाबाय। भिडिअखौ आङो दसे उनाव खोन्थालांगासिनो दङ लोगोफोर। दायो लोगोफोर फैसा सोनाया समा जामारबाय नामा दायो समा सफैमारबाय नामा आं बेखौ दायो खोन्थानो हास्थायदों। नोंथांमोना नैबेवहाय गोजौआव नायबानो नुनो मोनखायो। नैबेवहायनो फैसाखौहाय 19 इनस्टलमेन्ट बा 19थि किस्ति फैसाखौ सोदोंमोन बिथांमोना 2025नि 24 फेब्रुवारियाव सोदोंमोन नालाय। दा 24 माने PM किसाननि 2000 रांखौहाय मास मोनब्रैजों खेबसे सोयो नालाय। नोंथांमोना बेवहाय जेनेबा फेब्रुवारिनिफ्राय लादो। जेनेबा फेब्रुवारियावहाय सोदोंमोन नालाय फेब्रुवारियाथ' नै जोबहैखाबायमोन बे सोनाय समावहाय। फेब्रुवारिखौ लायाबाबो नोंथांमोना मार्चनिफ्राय सानदो मार्च एप्रिल मे जुन नैबे जुन दानावहाय दायो मास मोनब्रै ग्रोब जाफैबाय दै। दा लोगोफोर नोंथांमोना नैबे जुन दानावनो फैसाखौ मोननो हागोन। बिनि थाखाय नोंथांमोना टेनसन लानांगौ गैलिया। बेनिखायनो नोंथांमोना बेबायदि मोनसे खामानिखौल' मावनानै लादो। नोंथांमोननि गासिबो PM किसाननि जे आइडिया एक्टिभ थानांगोन बा नोंथांमोना KYC जादोंबा KYC होनानै लानांगोन। आरो बेनिफ्राय 2 नाम्बाराव जाहैबाय फार्स्टआवनो जाहैबाय नोंथांमोना KYC होनानै लानांगोन। बिनिफ्राय आरो KYC खौ बबेयाव होगोन होननानै बुङोब्ला आं दायो खोन्थाहरनो हास्थायदों नोंथांमोना नैबेयावहाय फैनांगोन। नैबे नो योर स्टेटास बे नो योर स्टेटासआव नोंथांमोना फैनांगोन। आरो नङाबा डाइरेक्ट नैबे KYC लिरनाय दङ ना बेवहायबो दं नैबे गोजौआवबो दङ। नोंथांमोना बेवहाय KYC आव थांनांगोन। डाइरेक्ट नोंथांमोना नैबे KYC आव क्लिक खालामदो। बेनिफ्राय बेवहाय नै OTP बेस KYC होनाय दङ। नोंथांमोना बेवहाय नोंथांनि आधार नाम्बारखौ बेवहाय टाइप खालामना होबानो जाबाय। दायो आंनिखौ बाव होनो आङो। बेनिफ्राय आधार नाम्बार होखांनायनि उनावहाय नोंथांमोना नैबे सार्च बाटोनावहाय क्लिक खालामबानो जाबाय। दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामबानो लोगोफोर बेबायदि देखायगोन। नेबाय नै KYC इज अलरेडि डान। थारमाने आंनिया KYC जायाखै दै। अलरेडि KYC होखानायखा सिगांनो अलरेडि डान। नोंथांमोनाबो बेबायदिनो बेवहाय चेक खालामबानो जाबाय। जुदि नोंथांमोना बेबायदि KYC इज अलरेडि डान जुदि नोंथांमोना देखायदों अब्ला नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गैया बा नोंथांमोना KYC होनांगौनि गोनांथि गैया लोगोफोर। नोंथांमोना KYC जाखानानै दङ। नोंथांमोना बेखौ 1 नाम्बारखौ नोंथांमोना बा आङो 1 नाम्बारावहाय KYC होनायखौ बुंदोंमोन नालाय। नोंथांमोना बे KYC आ टेनसन लानांगौ गैया। नोंथांमोना KYC जाखानाय। जुदि बेबायदि KYC इज अलरेडि डान बेबायदि ओंखारोबा नोंथांमोना बेखौहाय चेक खालामनो थाखाय आं दायो खोन्थाखाबाय। नैबेवहाय फैदो। नैबे गाहायाव दं नै KYC आरो नैबे गोजौआवबो दङ KYC। जास्ट नोंथांमोना बे KYC आवहाय जास्ट क्लिक खालामबानो डाइरेक्ट बेयाव थांगोन। नोंथांनि आधार नाम्बारखौहाय बेयाव होदो। बेनिफ्राय माने OTP बेस KYC होन्दों नालाय। जुदि बेयाव आधार नाम्बार होदो नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय होदो। बेनिफ्राय सार्च बाटोनावहाय क्लिक खालामदो। बेनिफ्राय जुदि नोंथाङा KYC होनांगौ दङबा नोंथांनियाव डाइरेक्ट मोनसे मा होनो आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन। आरो बे OTP खौ होनानै अके खालामबानो बा साबमिट खालामबानो नोंथांनि KYC आ डान जानानै फैगोन। आरो नोंथांमोना बिदिनो खालामनानै लानो हागोन। आरो गोबांथार मानसिफ्रा माने रोङैफोरबो थायो नालाय। दा जों रोङैफ्रा माबोरै होगोन होननानै सानो नालाय। दा नोंथांमोनखौ आङो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना जुदि KYC होनो रोङाबा जुदि जे जायगायाव नोंथाङा
PM किसानखौहाय सिगांहाय एप्लाइ खालामदों मोनसे CSC सेन्टार थायोना बे CSC सेन्टाराव नोंथांमोना थांनानैहाय EKYC हैबानो जाबाय आरो नोंथांनि स्टेटासखौहाय जुदि बेबायदि नायबानो जाबाय आरो नायनो रोङाब्लाबो नोंथांमोना सोरबा न' खाथिनि मानसिफोरखौ गोरोंफोरखौ नोंथांमोना नायहोबानो जाबाय बेबायदि KYC होनो थिनदों होननानैहाय जुदि नोंथांमोना बेबायदि नायहोदो सोरखौबा गोरोंफोरखौहाय आरो KYC होनांगौ दङब्ला नोंथांमोना थाबनो दानो KYC हेबानो जाबाय नैबे 20थि किस्ति बा 20 इनस्टलमेन्टखौ सोनायनि सिगांनो जुदि नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैयालाबानो नैबे 20 इनस्टलमेन्टनि बा 20 किस्तिखौ नोंथांमोना 2000 रांखौ मोननो हानाय बायदि लोगोफोर आरो लोगोफोर थांनाय 19 इनस्टलमेन्टआव जायफ्रानाखि 2000 रांखौ मोनाखै नोंथांमोना KYC होनानै लाबानो आरो नोंथांनि एकाउन्टफोरखौ गासैखौबो थिक खालामनानै लाबानो नैबे समावहाय 20 इनस्टलमेन्टआवहाय 19 + 20 नोंथांमोना गासै 2000 4000 रांखौ मोननो हागोन दै बेनिखायनो मावनानै लाबानो जाबाय KYC नि खामानिखौ बिनिफ्राय नोंथांनि एकाउन्टआ ब्लक जानानै दं नामा KYC दांनानै दं नामा बेफोरखौबो नोंथांमोना चेक खालामनो जाबाय लोगोफोर अब्लानो नोंथांमोननि नैबे जेब्लानाखि फैसाखौ जुन मासावहाय नै दायो आं बेखौ माने खोन्थाहरग्रोनो हास्थायदों माने माब्ला सोमारगोन बेखौहाय माने दासिमबो अफिसियेल वेबसाइटनिफ्राय बा PM किसाननिफ्राय दासिमबो डेट एनाउन्स खालामथ'वाखै जेब्लानाखि डेट एनाउन्स खालामगोन बिथांमोना नैबावनो होनानै दोनखायो नै लोगोफोर नैबे रेड कालारनि नुदोंना बेवहाय नै 19 इनस्टलमेन्ट अफ PM किसान यजना अन 24 फेब्रुवारि होदों नालाय बे थांनाय 19 इनस्टलमेन्टनि आरो दायो जेब्लानाखि फैसा सोनायनि समा फैगोन बेवहायनो नैबे 24 फेब्रुवारियावहायनो चेन्ज जानानै दायो 20 इनस्टलमेन्ट बेवहाय नुजागोन गोजौआवहाय 19 इनस्टलमेन्टनि जायगायाव 20 इनस्टलमेन्ट नुजागोन नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया जिखुनु फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना जास्ट बेबायदिनो खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय दायो आं खोन्थाखाबाय दायो फैसा सोनायनि डेट दायो ओंखारना फैयाखै बावैसोनि उनाव ओंखारना फैगोन जेब्लानो ओंखारना फैगोन आङो भिडिअनि गेजेरजों खोन्थाखागोन लोगोफोर नोंथांमोना टेनसन लानांगौ गैया जास्ट नोंथांमोना KYC नि खामानिखौ मावदो बेनिफ्राय एकाउन्टफोरखौ थिक खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय आङो बुंदोंमोन ना दहाय सिगाङावहाय गोबां मानसियानो माने PM किसान फैसाखौ मोनबाय थायोमोन नाथाय दायो मोननाय नंलिया मानो मोननाय नंलिया माने बिथांमोना बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय बिथांमोनखौ दाननाय जाबाय दै नाथाय मानो दाननाय जाखो होननानै बुङोब्ला दायो आं खोन्थाहरनो हास्थायबाय दाननाया जाहैबाय ओरैबायदि जादों माने गोबां मानसियानो माने मोनसे हानि आइडिजोंनो बा दाग नाम्बारजोंनो न'खरसेयावनो साथाम साब्रै बा सानै बेबायदिनो PM किसाननि फैसा जानाय दङ दै नाथाय ओरैबायदि मानसिफोरबो थायो माने जुदा जाखाबाय आरोखि न'खरा आलदा आलदा जाखाबाय नाथाय हाया बिथांनि नामाव गैया बिबौनि बा बिफानि नामावसो नाथाय बेयो दाग नाम्बारा माने एखे जायो आरो हानि आइडिया एखे जायो दा बेजोंहायनो सानै साथाम जानाय बा PM किसानखौहाय जानाय जायो दै दा लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदियाव दङबा बिथांमोननि लिस्टखौहाय माखासे माने गोबांनिखौनो दाननाय जाबाय दे दायो चेक खालामनानैहाय नोंथांमोनाबो बेबायदि गोलैदों जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय नोंथांनि आइडिया दानजादों ना मादों नोंथांमोना चेक खालामदो आरो नोंथांमोना चेक खालामनो थाखाय नैबावबो नायनो हागोन नैबाव नुदोंना नोंथांमोना नै स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार बेवहायबो नायनो हागोन बेवहाय क्लिक खालामदो जेनेबा दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेवहाय क्लिक खालामबानो नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय नैबे केपचा क'डखौ नैबेयाव होदो नैबे सार्च बाटनाव क्लिक खालामदो दायो नोंथांमोनाबो बेबायदिनो मोनसे आइडिजोंनो बा मोनसे दाग नाम्बारजोंनो बेबायदिनो सानै साथाम जुदि नोंथांमोनाबो जुदि फैसा जादोंब्ला फैसा जानाय दङब्ला नोंथांमोनाबो दानजाबाय जानो हागौ नाथाय बेबायदि माने मोनसे आइडिजोंनो बा मोनसे दाग नाम्बारजोंनो गासिबो बयबो जानायाथ' माने गोबां दङ जानाया नाथाय गासिबो दानजाजोब्बाय बेबो नंद्राया माने माखासेनिया दानजायाखै आरो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दानजादोंबाथ' नोंथांमोना मोननो हानाय नङा आरो दानजायाखैबा नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय फार्स्टआवनो जाहैबाय KYC बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौहाय चेक खालामदो बेनिफ्राय नोंथांनि आइडिफ्रा माने PM किसाननि बेनिफिसियारि लिस्टनिफ्राय दानजादों ना मादों नोंथांमोना बेखौ बे CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना चेक खालामनानै लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामदो आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै